बिराद फाग्ला नायसाय लोगोफोर माबायदि मानसिखौ सैमाया अरदों बेनि थाखायनो साबधान जानाया मोजां लोगोफोर आरोखि ना माने मानसिया सैमाखौ खुदुमदोंमोन खोमा खुदुमनायावनो सैमाया बेखौ गुस्थियाव अरनो मोनबाय बिराद खस्थ' नायनानै लादो नोंथांमोना आं देखायनो बे भिडिअखौ आं मानो खालामदों होनोबा रायजोफोर माने सैमा फिग्राफ्रा साबधान जाहाथे साबधानाव थानो हायो सैमाया बेबायदि मानसिखौ अरो होननानै मिथिनाय बायदि आं नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय आरोखि ना भिडिअआ भाइराल जागासिनो दङ गोबां भाइराल जाबाय बेनि थाखायनो आंबो जाया सैमा फिग्रा बिसोर साबधान थानो हानाय बायदि आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव देखायहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो सैमा फिसियोबा जाहाथे खुदुमले बेफोरखौ साबधानाव खालामनो हायो आरोखि ना दा बेनि थाखायनो आं देखायबाय दा आं भिडिअखौ होलांनो नायलांबानो जाबाय।